खुलुमबाय my dear GB Blog family and my dear youth रायजो राजाफोर गिबियाव बयबो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय फुंजा सानजा गुड मर्निं टू ऑल जोंनि रायजो राजा ओंखाम संदों र' बेयो एसे सिरि थाथ'जोब पइन्टआ जोबोद मोजां खिन्थु पइन्टआ बिराद मोजां दा बे पइन्टआ मा एंटी-डिफेक्शन ल'आ मा दिनै बे एंटी-डिफेक्शन ल'खौ 125th Amendment Bill of the Indian Constitution and 280 Article of the Indian Constitution बेजों सरजाबफाना दं नाथाय बियो आं डाइरेक्टली I will say about this is not related with 125th Amendment Bill of the Indian Constitution माया एंटी-डिफेक्शन ल'आ बे एंटी-डिफेक्शन ल'आ आर्टिकल 52 Amendment Act of 1985 बियो दा बियो मा बिनि सोमोन्दै आं क्लियारिफाइ खालामनो नागिरदों I'm going to clarify about it what is the anti-defection law दा जोंहा गोबां ल' फरायनाय आरो उकिल जाथारनाय बिदि इयुन जोलै सेंग्राफोर निउ जेनेरेशनफोर दङ दा बे हिसाबै बिथांमोना माखासे खोथाफोरखौ सिरि थास्लायस्लाय अबसे खायसे फुनदेर जानो गिनानै बा नांदेर जानो गिनानै बेफोरबायदि खोथाखौ बुङा नाथाय इन जेनेरेल मोनसे मिडल मेन हिसाबै कमेन्ट्सआथ' गाज्रि फैखायो बेफोरखौ नांजाबाय थायोबाथ' जायाना मोनसे नलेज सैथो नलेजखौ फोसावनायाव बबेबा मोनसे हेंथाखौ गिनानैथ' लाब जाया दिनै हारिनि जाथिनि खामानि मावनायाव मोनाब्लाबो गुनाब्लाबो जोङो सौसिनांगौ जायो फैनांगौ जायो गिनानैथ' जाया सासे नङाथ' सासे इसोर जानानै बासायगोन जोंखौ दा ओंखायनो थिग बिदिनो सैथो गियानखौ नलेजखौ एक्सचेन्ज अफ आइडियास खालामलायोब्लासो जोङो मोननो हायो नालाय दा बेफोराव गिनांगौ गैया कमेन्ट्सफोरखौ आरो जों हारिनि जाथिनि खामानि मावनायाव मेंनाय गैया बानाय गैया मालाबा थाबायनानैबाबो न'सिम फैनाङो थिग बेबादिनो सैथो नलेजखौ फोसावनायाव कमेन्ट्सखौ गिनांगौ गैया बेलाय बुंहरखायो बाथ्राखौथ' मोनदांदोंना दा बेफोरबायदि लयारफोरनिफ्राय खोनायोबा साबसिन जायो दा बे एंटी-डिफेक्शन ल'आ जाहैबाय बियो बेखौ लागु खालामनाय लोगो लोगोनो लागु खालामखांनानै जेनेबा मोनसे पलिटिकल पार्टिया इफ ए पलिटिकल पार्टी विल फर्म ए गभर्नमेन्ट विथ ए सिंगल मेजरिटी बियो फर्म जाखांनायनि उनाव गभर्नमेन्टआ मानसिफ्रा माने लिडारफ्रा एमएलए एमपिफ्रा पार्टी सोलायोना बे पार्टी सोलायनो मोनै बदला बदली अदल बदल खालामनो मोनै मोनसे बियो ल' जेराव थादों बेयावनो स्टेबिलिटि थानांगौ जानानै फैयो सोलायनो मोना बे सोलायनाया बन्द जायो आरो दा बेफोर ल'फ्रा दिनै खुनु 125th Amendment बिलजों टटेलि इट्स नट रिलेटेड विथ 125th Amendment बिल बेखौ फुनदेरनांगौ गैया बे आलदा बुस्थु नाथाय बियो मा बेखौ मिथिखाबाय आरो बैयो मा 280 मा आरो जोङो 6 सिडुलआ जोंनि नर्थ इस्टआव बेसेबां दङ बेवहाय माबादि लागु जायो बेफोरखौ मोनथिखाबाय दा नाथाय मबेबा आं बुंनायनि खोथाया बेनो अबेबाखौ अबेबाजों फुनदेरफानो नाङा खोथाया बेनो आं बुंनाया दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानो बेनो ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुङाबाबो आं बेफोरबादिखौ भिडिअ'आवबो बुंनोबो बालायलाङो बुङाबाबो जाया होननायसो जानोसै अबसे जों बुंबाल' जायो बेबो नङा गुबुनाबो बुंनांगोन बुंदोंबो दा नैबे ओरैबादि जायो माबा मोनसे रिलेशनशिपआव थायोब्ला खालि केमेरा खेबनानै भाइराल हगारलानाय माबालानाय गावबागाव हारिखौ जाथिखौ फाननानै लानाय माखासे सुबुंथि माखासे सानस्रि गोनां सुबुंफ्रा माखासे मोजां खामानि मावनो सानो समाजनियानो होन हारियानो होन ट्राइबेलफोरनियानो होन
गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरनियानो होन मोजां ससियेल अर्गानाइजेसन्सफोर दं, स्टुडेन्ट इउनियनफोर दं, नाथाय बेफोराव मारै मोनसे एलिमेन्ट्स हिसाबै बियो थादेरफाखो। दा मालाबा जों बुंजासिगोनसो दिस काइन्ड अफ एक्शन इज ए फिचार्स अफ दि बड' समाज होनजासिगोनसो जोङो। दा बेखायनो बेफोरबादिखौ जाहाथे माबा भाइरेल मा हगारलायबावनांगौ, मा हगारनांगौ दं, बेफोरो उसुबिदा जायो जों गोग्गो समाज दानो थांनायाव बा मोनसे हारिखौ जौगानायनि नारा नाथा नाजानायाव जाफुंथ'वाखैयानो जाया मानो नाजानायाथ' नाजादों। दा बेखायनो बेफोरबादिखौ जोङो दा बन्द' खालामनांगौ, उसुबिदा गोग्लैयो। आरो भाइराल जानानै सोरबा उल्था बिराद गोरा दमस हरबावो। बांद्राय बिदिजों सोलिनाय नङा, सिदा खोथाखा। दा बे मोनसे, ओमफ्राय मोनसे खोथाया जोंनाव मोनसे ओरैबादि गुबुंलेयानो जालांबाय, माबा मोनसे सोरबा सापर्टआलाय सोरबा मानसि हिसाबै बबेबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामखायो, रिजनेलानो जा नेसनेलानो जा, बेयो नोंथांनि इट्स इउर राइट्स। दा बेखौ जोङो मालाबाबो बिथांनि राइट्सखौ जों बारस'हरनो हाया। We cannot capture others' rights। दा बेखायनो जोङो मा बुंनो सानदों, मा फोरमायनो सानदों आं बेखौ खिन्थागासिनो दङ। दा जोङो माबा मोनसे भुल खामानि मावोब्ला, समाजारि बिजोङाव फैयोब्ला, मानो पार्टिया नांजाहरो? पार्टिया मानो नांजाहरो? बिपिएफआ मानो नांजाहरो? गुबुना मानो नांजाहरो? सोरबा हाग्रामा महिलारि सारा मानो नांजाहरो? आरे सोरबा भुल खामानि मावबाय, बे जोब्बाय पार्टिकुलारलि। बे पार्टिखौ नांजानो नाङा, सोरबा हाग्रामा महिलारि सारखौ नांजानो नाङा, सोरबा प्रमद बर'खौबो नांजानो नाङा, सोरबा इउपिपिएलखौबो नांजानो नाङा। बेजों मा सोमोन्दो दं पार्टिया? सोरबा मानसियासो भुल मावगोन ना। दा बेफोरनो, बारा बुंला, मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमाय। थेंक इउ फर वाचिं।